दिनै 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे मुलुगनां आबहावा सान बेखौ जोङो दिनै बर' कसारि वेलफेयार फेमास काउन्सिलनि जानानै मिरुयैनो जों दिनै नैबे UNB मेम'रियेल गोजौ फरायसालि बे फरायसालियाव दिनै मावफुंदों आरो बे हाबाफारिया जोंनि नलबारि कामरुप ओरै बरपेटा बेजों लोगोसे गलाघाटआवबो जागासिनो दङ दा जोबोद मोजां सान देग्लाय मोनसे थीम लादों दिनै इउनाइटेड नेशन इनभाइरनमेन्ट प्रग्राम बिथांमोना मोनसे थीम होदों बे थीमानो जाबाय इन्सपायर्ड बाय नेचार फर आवर क्लाइमेट एन्ड फर आवर फिउचार दा जोबोद मोजां खोथा जे जोङो आबहावाखौ दिनै बेलेन्स खालामनो थाखाय ग्लबेल वार्मिंनि जि मोनसे गिख्रंथाव थासारिया जोंनि गेजेराव फैगासिनो दङ दा बेखौ जों दिनै कन्ट्रल खालामनो थाखाय एबा बेलेन्स खालामनो थाखाय जोंहा दिनै बिफां गायनाया जोबोद गोनांथि जादों दा बेनि थाखायनो जों बर' कसारि वेलफेयार फेमास काउन्सिला बोसोरफ्रोमबो नैबे 5 जुनखौ जों अबजार्भ खालामो आरो बेजोंनो जोङो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन फरायसालियाव थांनानै फसंथानाव थांनानै बे बिफां गायनायनि जे हाबाफारि बेखौ लाबोबाय थानाय जादों दा जोङो बेखौनो जोंनि इयुन जोलैनि थाखाय माने बिथांमोननो मोनसे सांग्रां खालामनो थाखायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जायो जे दिनै जोंनि उन्दै उन्दै जि माखासे लाइमोन बिथांमोना दिनै बिफां लाइफांनि जि मोनसे गुरुत्त आबहावानि जि मोनसे गुरुत्त बेखौ बुजिनांगोन दिनै जोङो जुदि ग्लबेल वार्मिंखौ लानानै जों दिनै गोबां माने गिख्रंथाव थासारि जादों बुहुमाव दिनै इनबेलेन्सखौ जों मालाबा नुनो मोनो दिनै दख्लबसे जायगायावनो बबेबा मोनसेयाव जुदि अखा हायोबा बबेबा मोनसे बिनि खाथियाव थानाय 1 किल'मिटार गोजानावनो बिराद सान्दुं गोसा जानाय नुयो आरो मालाबा जोङो नै बेवहायनो बिराद सान्दुं आरो बै खाथियावनो बिराद अखा हानाय बे थासारिखौ जों नुबाय थायो दा सिगाङो जोङो उन्दै उन्दैयाव बेबायदि थासारिखौ जों बारा नुनो मोनामोन नाथाय दिना जेब्ला बांलांबाय थादों नैबे माखासे जेब्ला आबहावानि सायाव मोनसे इनबेलेन्स बेखौ नुनो मोन्दों दा बेनि थाखायनो देग्लाय माखासे जिनिसखौ बेयाव फकास खालामदों बेनो जाबाय प्लास्टिक पलिउसनखौ देग्लाय नोजोर बोनानै बेखौ बोरै जोङो पलिउसनखौ होबथानो हायो कन्ट्रल खालामनो हायो बेनि थाखाय दिनै मोनसे हाबाफारिखौ फकास खालामनाय जादों बेनि अनगायैबो जोङो बाय'डाइभारसिटि जे कनजारभेसन बेनि अनगायै बेखौबो दिनै बेयाव गुरुत्त होनाय जादों बेनि अनगायैबो इक'सिस्टेम जि रेस्ट'रेसन लेन्ड रेस्ट'रेसन बेखौबो गुरुत्त होनाय जादों आरो जोबनायाव जुदि क्लाइमेट माने जि मोनसे जोंनो क्लाइमेटनि जि मोनसे एक्सन बा क्लाइमेटखौ मोजां खालामनो थाखाय आबहावाखौ मोजां खालामनो थाखाय जि मोनसे खामानि मावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ देग्लाय UNEP-आ बेखौ गुरुत्त होनाय जादों दा बे हिसाबैनो जोंबो बर' कसारि वेलफेयार फेमास काउन्सिलनिफ्राय जोंनि सुबुंफोरखौ जों बेखौनो जोंनि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरखौ जों सांग्रांथि खालामदों जे जोंहा बिफां लाइफां जेसेबां हायो जों जोथोन लानांगौ आरो फेहेरनांगौ आरो गोनांथि जानाय जि बिफां लाइफां बेयो जोंनो अक्सिजेन होनायजों लोगोसे फिथाइ सामथाइ होनायजों लोगोसे जिखिनि जोंहा बेसेन गोसा माखासे बिफां दङ दंफां दङ जों बेखौ फोथांनानै दोनोबा इयुनाव बेखौ जोङो धोन हिसाबै बाहायनो हायो दा बेखौ गुरुत्त होनानैनो जोंनि बे आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि बर' कसारि वेलफेयार फेमास काउन्सिला जों दिनैनि नैबे बिफां गायनाय हाबाफारि बेयाव लादों सोलोंथाइनि बेलायाव सारमोनखौ जोङो गुबुन गुबुन जायगाफोरावबो गिदिंनाय नुनो मोनदों माबा थांखिजों हाबनाय जादों नामा नोंथां जोङो मोननै थांखि मोनसेया जाबाय जोंनि भेन्सार स्कुलखौ नायगिदिंनाय आरो बेजोंनो लोगोसे गभर्नमेन्ट स्कुलनि थासारि बेखौ जोङो बिजिरनाय आरो नायगिदिंनाय बेवहाय धेमाजि जिल्लायाव आं सानबायानो जाबाय बेयाव फैनानै जों नायदों बेयाव गुदि गेजेर गोजौ फरायसालि एबा जौसिन फरायसालि बेयाव थांनानै बेनि थासारिफोरखौ जों बुजिदों बर' बिजोंनि थासारिया जोबोद मोजां फरायसायाबो दं नाथाय गोबां जोंनि गभर्नमेन्ट स्कुलाव दिनै लांदां जि मासि बे लांदां जानानै दं फोरोंगिरिनि मासिफ्रा लांदां जानानै दं दा फोरोंगिरि लांदां जानानै थानायाव बेयाव बिमा बिफाया एसे गोनो गोथो जादों कनफिडेन्सआ एसे गोमादों फोथायनाया एसे गोमादों बे फोरोंगिरि गैयाबा गुन गोनां सोलोंथाइखौ बोरै मोननो बेराफारसेथिं दिनैनि थासारिया गुन गोनां सोलोंथाइनि मुगा दा गतिके नैबे समाव गुन गोनां सोलोंथाइखौ नैबे लांदां थानाय जि फोरोंगिरि बै मासिजों बेखौ सुफुंनो हायाखै बेखौ लानानै एसे गोनो गोथो जादों दा बेनि थाखायनो जोङो भेन्सार स्कुलनि जे जेंना बेखौ आसाम सरकारजों रायज्लायनानै मोनसे लेभेलसिम जों बेखौ बेनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय गभर्नमेन्टआ जिहेतु बाथ्रा होदों दा बेनि थाखायनो जों सेन्सास खालामनानै जों बेनि थासारिखौ नायबाय बेजों लोगोसे एट द सेम टाइम जोङो बेनि जि गभर्नमेन्ट स्कुलफोर प्रभिन्सियेल स्कुल बेयावबो हाबनानै जों गासिबो नायजोबदों इनफ्रास्ट्राक्चारखौ नायदों सेनिटेसन सिस्टेमखौ नायदों बेनि ड्रिंकिं वाटारखौ नायदों बेनि बेन्च डेस्कनि जिखिनि बेयाव इकुइपमेन्ट नांगौ बेखौबो नायदों डिजिटेल क्लासरुम स्मार्ट क्लासरुम जों बेखौबो नायदों टिचार्सनि भेकेन्सि नायदों टेक्स्ट बुकआ सम मथे सफैदों बेखौबो नायदों मिड डे मिलखौ जों नायदों आंगनबादि सेन्टारफोरखौ जों नायदों बे गासिखौबो जों नायनानै जों दिनै नुबाय जे धेमाजि जिल्लायाव दाबो जोंहा गोबां नांगौ बेयाव मडेल जोंना अंगनबादि
सेन्टारानो जोबोद खम आरो गोबां माने फरायसालियाव बेयाव MDMनि जि माने किटचेन न' दं बे गैया बेखौ जों नायदों बेनि बेबस्थाखौ नायदों बेनि गेजेराव इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायावबो माने स्कुलफ्रा एसे गोजाम जाबाय थिंफ्रा गब्लंजोब्बाय दा बेखौबो जोंनि काउन्सिलनिफ्राय फिसाखौ जों जाहाथे बेखौ सुस्रांनो हायो बेनि थाखाय जों माखासे राहा लामा दिहुननो थाखायनो जोङो सार्भे खालामगासिनो दङ आरो एसे स्कुल दंबावो बेरायनो फिजिकेल जों भिजिट खालामनो सिलापथार ओनसोलाव जों बेयाव थांगोन दा बेखायनो आङो बेखौनो गोजोनदों जे धेमाजि जिल्लायाव बर' सुबुंफोरनि जि बर' बिजोङाव फरायनो लुबैनायनि जि मोनसे सेन्टिमेन्ट बेयो दाबो दङ नाथाय सम सम जोंहा नैबे गभर्नमेन्ट स्कुलाव टिचार आंखालनि थाखाय बिनि जि मोनसे थासारि बे एसे सिङाव थांनो नागिरो नाथाय थेवबो बे बेलेन्स मोनसे अबस्थायाव दं दा आङो नैबे UNB गोजौ फरायसालियाव सिगांबो फैदों बेनि रिजाल्टआ जोबोद मोजां मैया जों मेंमां नोलोबारियाव थांदों बेनि रिजाल्टआ जोबोद मोजां MMK जोंहा ट्राइबेल स्कुलावबो थांनो हाइ स्कुलाव बेबो जोबोद मोजां दा बेखायनो SBनि रिजाल्टआ सिगांथ' जोबोद मोजांमोन नाथाय थांनाय नै बोसोरसेयाव जों एसे सिङाव थांनायखौ नुदों दा बेनि थाखायबो जोङो नैबेनि जे इन्टेलेक्सुवेल माहारियारि आफाद बिथांमोनजों सावरायगासिनो दङ बे रिजाल्टआ जाहाथे फैफिनो दा मोनसे फोथायनाय दङ जे जिहेतु फिडार स्कुल गोबां दङ जोंना SB गोजौ फरायसालिया बेखायनो बेयो बे रिजाल्टआ डेफिनेटलि बेयो हयथ' मानसिफोर मोजां जाफिननायनि मोनसे हपखौ जों खालामनो हायो आसा खालामनो हायो जिहेतु बे हायार सेकेन्डारियाबो बर' बिजोंनि बेयाव गायसनजाबाय दा बेखायनो बे गासै थासारिखौ बिजिरनो थाखाय जों बर' कसारि वेलफेयार काउन्सिलआव जों गिदिंदों आरो आसाम सरकारनो जों बे जेंनाफोरखौ लानानै पार्सु खालामगोन आरो बेखौ इमिडियेट बिनि मोनसे सलुसननि लामाखौ नागिरनो थाखायनो जोङो दिनै बे फिजिकेल सार्भेखौ खालामग्रोदों बेखौथ' जों कन्टिनिउ खालामनो नागिरदों जोंनि काउन्सिलनिफ्रायबो जों होगासिनो दङ जिहेतु भेन्सारा दाबो गभर्नमेन्ट जानायनि लामायाव गैथ'यैखाय खिन्थु सरकारा जोंनो थांनाय जि माने आसामनि शिक्षा मन्त्रि डक्टर रमेश बेगआ जोंनो मोनसे खोथा होदोंमोन जे BTR आव 6.3 खौ लानानै जेरैबायदि स्कुलनि थाखाय मोनसे एक्ट बिथांमोना बानायनो नागिरदों दा बे हिसाबैनो BKWC एरियानि स्कुलफोरखौ जोंनो मोनसे बिबान होदों जे नोंसोरो जोंनो लिस्टखौ हो आरो बे लिस्टनि सायावनो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माने टिउटरियेलनि स्टेन्डार्डआवनो टिउटरनि जि मोनसे स्टेटास बे स्टेटासजों जों बिनि जेंना बेखौ फोजोबनो थाखाय जों सिगांदों बे बाथ्राखौ सरकारा बुंदों आरो बे हिसाबैनो जोङो डाटाफोरखौ दा सरकारनो होजोब्बाय BKWCनिफ्राय जे बिस्वजित दैमारिया जे मैया मन्त्रि बिबान मोनफिनबाय बेनि सायाव माबा हामलायथि हरदों नामा? बेखौथ' डेफिनेटलि जोंनियाव मोनसे गोजोननाय जों फोरमायदों खिन्थु गेजेर ससेयाव माखासे बाथ्राया जोंखौ एसे गिहोदोंमोन बिस्वजित दैमारिया मन्थ्रि मोनगोन ना मोना नाथाय दिनै माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मुख्यमन्त्रिया बिथांनि सायाव जि मोनसे फोथायनाय आरो बिथाङा गोलाव सम जिहेतु बर' जारिमिनजोंबो बिथाङा बर'नि मुभमेन्टनिफ्रायनो बिथाङा लिडारशिपखौ लाबोनाय आरो माखासे जोंहा दिनै BTRनि अनगायैबो गुबुन जोंनि जिल्लाफ्राव बर' रायजोफोरा रायजो जायो हिसाबै बेजों माने मोजां सोमोन्दो बिथाङा लाखिबोदों आरो बिथांमोननि माने गांनाय उखैनाय जौगानाय बे गासैबो थासारिखौ बिथाङा मिन्थिजोबो हिसाबै दा जोंनाव मोनसे फोथायनाय फैदों जे बिथाङा दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि मोननाय लोगो लोगो बै जेंनाफ्रा सुस्रांनायनि बेलायाव एबा आसाम सरकारजों कअर्डिनेट खालामनायनि बेलायाव बिथाङा जि माखासे रल लाबोबाय थादों बेखौ कन्टिनिउ खालामनो हागोन आरो बिनि थाखायनो जौगानायनि जि मोनसे कनसिस्टेन्सि बिथाङा मन्त्रि मोननाय लोगो लोगो जों बेयो सोलिबाय थागोन होननानै बेखौ मोनसे फोथायनाया जोंनाव फैदों आरो बिथाङा दिनै केबिनेट मन्त्रि हिसाबै समायखिरा लानायखौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि जानानै जोङो बिथांनिसिम माने गाहाम अनसायनाय एबा जोंनिफ्राय मोजां मोननाय जों बेखौ फोरमायदों अनसायगाव हायुं खुंथाइ BKWCनि बानजायनायाव जनाइनि नायल' जाल' गंसेल' गोजौ फरायसालि उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालियाव बिफां गायनाय जि हाबाफारि बेयाव जोंखौबो आलासि महरै लिंहरनायखाय बर' कसारि अनसायगाव हायुं खुंथाइनिसिम गोजोननायखौ बावबाय बिथांमोननिसिम आरो गाहाम हामलायनायखौ बावबाय दिनै जिहेथु मुलुगनां आबहावा सान बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै माखासे बेयाव सावरायलायनायबो जादों माखासे हाबाफारिबो लादों जिहेथु बुहुमा दिनै मोनसेयानो आरो बे मोनसे मुलुगावनो जों बयबो जिब जिबिया थांना थानांगौ गतिके बेखौ रैखाथि होनाया जोंनि बयनिबो बिबान आरो एबारनि 2022नि जिथु थिम बे जाहैबाय मिथिंगानिफ्राय थुलुंगा लानाय आरो आबहावा आरो आबहावाखौ गोजोर खालामनाय आरो बेजों लोगोसे जोंनि इयुननि थाखाय आबहावानि थाखाय आरो इयुननि थाखाय बे मोन्थोरखौ लानानै एबार 2022 जिथु मुलुगनां आबहावा साननि बे गिबि मोन्थोर जिहेथु बुहुमा गाव रायज्लायनो रोङा बा खोन्थानो रोङा बेयो नङा होमबा बे नाथाय जोंनो सिगनेल होयो दिनै सिगनेल होनना बुंबा हाव हाव दुंनाय बिदुं नङा होमबा ब्लाव ब्लाव जोंनाय नङा होमबा बेफोरो आरो बेजों लोगोसे बरफ गलिनाय आरो लैथोमाफोरनि जिथु
दैनि बिबां बे बरफ गलिनानै दैया बांबाय थानाय बेफोर मोनसे सिगनेलखौ मुलुगा जोंनो होबाय थायो थारमाने बुहुमा होबाय थायो दा बेखौ गोजोर सोलायहोनो हानाय हायिया गिदिर बाथ्रा नङा खिन्थु दानि जि अबस्थायाव दङ बेखौ गोजोरै हमथानो थाखाय बयबो मिथिंगानि थाखाय खामानि मावनायासो इयुन जोलैनि थाखाय बे मोजां दिन्थिनाय जागोन होननानै आं सानो आरो बर' कसारि वाइल्ड भारत समाज काउन्सिला दिनै 5 जुन फैनायखाय मुलुगनां सानखाय फालिदोंना फालियाखै बेखौ बे फालिनायनि ओंथियानो जाहैबाय जे इयुन जोलैफोरनो मिथिंगानि सोमोन्दै आबहावानि सोमोन्दै मोनसे सांग्रांथि खालामलांनाय मोनसे हाबाफारि होननानै आं बुंनो सानो